गसाइगावनि एमएलए रिहन मामोन जिरन बसुमतारी सार आरो नेरखां खाख्लारि आदा बिथांमोना बुंनायखौ आङो एसे नायदों नायजोबनाय जायाखैसै जेखि जाया आङो गसाइगावनिफ्राय जिरन सार एमएलएआ आंखौ गोबां गाज्रि रायबाय नालाय बिदिबाय बेनिखाय आं थालिर थख्ला लानानै माबायाव सालबारियाव फैनो गोनां जादों आरो बिराद गाज्रि रायथायबायलाय थानो हायि जाहैबाय आंखौ माने आंहा बेयाव मा होनना बुंगोन बै गसाइगाव आंहा बिराद साल्थिफोर दङ नालाय साल्थि मोननायाव आं गय पुलिस नायनो थांदोंमोन गय पेपार खालामगोनदां उनाव माय फिथाइ मोनगोनदां होननानै गसाइगाव गय फुलि नायनो थांदों आरो आयं बिराद गाज्रि रायबाय आंखौ एमएलएआ ओइ नों उदालगुरिनिसो क'क्राझारनि नङा नों मानो फैदो होनलायनाय जाबाय दा बेखौ गिना आं सालबारियाव फैबाय आं मिथिबाय दा गावहा आंखौ उदालगुरिनि होनबाय ओइ गसाइगावनि क'क्राझारनि नङा होनबाय आरो मैया गावहा बिटिआरनि बाहेरनि माबानि गुवाहाटीनिसो बिजेपि जमा लाना फैनानै मिटिं खालामफैबाय आरो दा मा जाखायो नङा होमबा आंखौ रायबाय गावहा उदालगुरिनिसो क'क्राझारनि नङा होननानै आरो गावहा बिजेपिनि मानसि लाना फैबाय आरो गसाइगाव जमा बिदि जादोंलाबो दा बिनिखाय आं गिना फैबाय आरो दा बे लेंहरबासो थांसिगोन आं दा आरो जाहैबाय जों आदा नेरखां खाख्लारि आदाया जोंनि गामिनि नांजाबनाय बेबो आंखौ बिराद गाज्रि जाहैबाय आरो दाथ' रायथो मा होनना बुंदों जोङो एम्फौ मानसि नालाय रायजागोन एम्फौसो होनना बुङो आंखौ प्रमद साराबो दा बै नेरखां खाख्लारि आदा मोनानो आंखौ ओइ माबायाव इउपिपिएलआव फैदो माल मोनगोन होनग्राया बिसोरनो एकदम माने इउपिपिएलआव नोंसोर बायदिया लिडार जाफैनांगौ गोदान नेतृत्व होफैनांगौ होनग्राया बिसोरनो आयं आंखौ मिथिबाय औ होमबालाय बिसोरनो दा माबाया मा होनना बुंगोन बिल मोनगोन एकदम माल मोनगोन होनग्राया बिसोरनो दा नै दाखालि मैया फैसा सायाव उन्दुनाय नुवाखै होनबा माबायाव निउसाव बिनिखाय डाबल होनो नागिरदों आंनो डाबल होगोन आंनो एकदम बिराद लिडारगिरि जाफैनांगौ आरो आं इउपिपिएलआव बेबायदि खिन्थु जों दिनै मा फैसानि थाखाय नङा पावारनि थाखाय नङा पावारनि थाखायब्लाबो बिटिसिखौ बासायनो थाखायसो दिनै नांदों नङा होमबा जों फैसानि थाखायलाय मा आंथ' कन्ट्रेक्टार फैसा होनानै आं थिखा मावनो हायोना आयं दा बेबायदि नङा होमबा हाया होमबा आं हायोना दा बेनिखायनो आङो रायजोखौ ओरै बुंनो सानदों दा आं मोनसे मेथाइ खननो नागिरदोंलाय आयं नै दा बुरखायजा आइफोर अरन दैजों दा बुरखायजा बाजैमोन ट्रेक्टर पार्टिजों दा बुरखायजा आइमोन 75,000 दा बुरखायजा बाजैमोन 10,000 दा बुरखायजा बाजैमोन पदम फुलजों नांगोलजोंनो एवख्रबना जागोन हाग्रामाखौ जोंनो नांगोन नाङा होमबा आं जों हाग्रामाखौ नांगोनब्रा बुरखायजा नाङा बेनिखायनो आइमोनखौ बाजैमोनखौ बुंजोबना हो मिथिबाय बेसेनोसै गोजोन्थों गसाइगाव जिल्लार ভিতৰত থকা আমাৰ গুমা সমষ্টি আৰু এইটো গসাইগাঁও সমষ্টি দুটা মিটিং কৰিলোঁ মই আৰু এই মিটিঙত মই যিটো দেখিবলৈ পাইছোঁ সকলো জাতি জনগোষ্ঠী চলাই আহিছে আৰু খুব ভাল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা হিচাপে আমি জিকাটো 100% হৈ গ'ল মুঠতে ভাল যেহেতু স্যার শ্রীরামপুৰত অলরেডি হিমন্ত বিশ্ব আমি ঠিক কৈ আছোঁ মানে ৰাইজৰ সহায়টো খুব ভাল আমাৰ কথাটো হ'ল কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত আমাৰ বিপেফ দলৰ লগত যুঁজ দিব পৰা কোনো পলিটিকেল পাৰ্টি নাই আজিৰ দিনত কংগ্ৰেছ আছে নামত কেণ্ডিডেট দি পেলাই ৰাখিছে ইউপিপিএল আছে ইউপিপিএল কোনো ক্ষেত্ৰত নহয় আমাৰ লগত যুঁজ কৰিব পৰা দল নহয় ইউপিপিএল য'ত আমি দৰং ওদালগুৰি লোকসভাত বিজেপিক হাৰাই পেলাই আহিছোঁ আমি কংগ্ৰেছক হাৰাই পেলাই আহিছোঁ ইয়াৰ তুলনাত ইউপিপিএল কোন হয় ইয়াৰ তুলনাত ইউপিপিএল কোন হয় ইউপিপিএল একো কাম নাই আৰু ইউপিপিএলক বেয়া পোৱা বহুত দল সংগঠন বহুত জাতি জনগোষ্ঠী ওলাই আহিছে আমাৰ লগত হয় স্যার দেখা গৈছে যে বিএছঅ'ৰ এজন নেতা ইউপিপিএলত যোগদান কৰাৰ লগে লগে বহুত টকা লৈ পেলাই মানে শুই আছে বিভিন্ন সংবাদ মাধ্যমত দেখি পাইছোঁ নহয় ইহঁতে 9 জন আপোনালোকে ওলাবি 9 জন আছে থাকা ওপৰত হোৱাটো একজন না দুজনে কিন্তু টকা লোৱাটো 3 কোটি লৈছে বুলি আমি শুনিছোঁ
টোটেল 9 জন আছে বছৰৰ মই কম 9 জনৰ ভিতৰত কোনবা এজনে 1 লাখে পাইছে বুলি ইয়ে ভাইৰাল কৰিছে হয় স্যার মানে এনেকুৱা টকা লোৱা কাৰ্য কিমান দূৰ 1 লাখ দিছে বুলি তাক কোনবা এজনক ইয়ে ভাইৰাল কৰি দিছে কথা তাক সুধিলে তো পাই যাব কোনে আমার তাত কোনে ফটো পাঠাই দিছে তাক সুধিলে তো কোন কোন গৈছে কাৰ পৰা পাইছে পইচা এইবিলাক কি আমাক সুধিব লগা একো নাই পুলিচে ধৰক সুধক সব ওলাই যাব দৰং ওদালগুৰি সমষ্টি কৈছে না মই দৰং ওদালগুৰি লোকসভাত বিজেপিকো হাৰাইছোঁ আমি কংগ্ৰেছকো হাৰাইছোঁ আমি বিপিএফ উইনাৰ ইয়াৰ তুলনাত এই কোকৰাঝাৰ লোকসভাত ইউপিপিএল কোন হয় হ'ব